Oh my god. माबोरैहाय थायो नोंसोरलाय बेयावलाय? इमान बेफोरबायसा गरमफोरावनो बोरै थायो नोंसोरलाय? जोंफोरालाय नोंसोरनि बायदि एसियाव थाग्रा फिसा नङाना। No. आं बिदियाव थानो हानाय नङालै। आरो जुदि थानांबा मा खालाम नोंलाय? Oh, come on, सारां। बेबायदि समा आरो जुलिनि जिउआव। Never. बेफोरबायदि समा माब्लाबाबो फैया आंनि जिउआव, मिथिबाय? मालाबा फैजाबासो मोनसिगोन र'। What? माबा होनदों नामा नोङो? माथो ओमफ्रायलाय सान्दुं गोसायावलाय बेरायलाबायनो गोसो जाखो नोंलाय? सारां, आं नोंखौ सान्दुं गोसायावब्लाबो नोंखौ सान्दुं बेरायहोआ नङाना? नोंखौलाय आं बरिया जायगायावसो लांगोन दा। माथो सिन्था खालामदों नोंलाय? मेगनाव गाननाया बोखारथ'नो हागोन ना? मानोबा? मानसिखौनो दाखु साइस नुदोंना? मा होननो सानदों मिस्टार दुगा? मा बुंनो सानदों नोंलाय? आं दाखु साइस नुमारदों? नुदोंथ' आरोलै। मानसिया खिन्थु दसे नेथ'नांगोन, नङाबा थाङा आं। आयु, ओमफ्राय आं बोरै नेगोन नोंखो? नेथ'र' आरो बेवहायनो। हैद, आं नेनो हायालै बिदि। आंबो हले दानो थांनायाव गैया। अभार स्मार्ट नङा होमबा नोङो? नों जेखि साना, नोंनिसो गोसो बे। नोंखौ नेनांगौ बिदिबा? आंजों बेरायनो थांनो गोसोबालाय नेखानांगोन ना। नङाबा दा बिदिनो गोलोमदै मोनामलायना थांगोन आं। No way. दुगैथां, आमबेर मानसिया। जोंनावथ' हले एसेबो गैया जाहैबाय। बार सिबनानै ला, मिथिबाय? गिसिब होफैना। आच्छा, बिदिबा जुलिया गिसिब सिबनानै बार जानांगौ जाहैबाय। नोंहासो जुदि गोलोमदोंबा बारथ' सिबनानै लानांगोन ना। मानोमोनलाय जोंना कारेन्टआ बांद्राय थाया। बेखायनो, मिन्थिबाय ना? बेखायनो फैनो बायो आं नोंसिनिथिंहा। नाथाय आंथ' लेंहराखैबो ना। अब्लाबोथ'। आरो होमबालाय सारां, जुदि नेनांगौबालाय नेनोसै दे आङो। नेनोसै जुलिया। गुड गार्ल होमबालाय। नाथाय अब्लाबो दिनैथ' आं बेरायनो थांखाथारगोन आरो। नोंना हौवायालाय? साला, गलि मारो हौवाखौ। माथो हाबा जाहां बिदि जाबाय, नांलायदोंसो ना माथो? मानसियानो बहा थांदोंथाय? जुदि आं मिन्थिनायमोनबा नागारथारामोन आं मानसिखौनो। आच्छा, होमबाथ' हासिला मोनथिया। दा मोनथियावसो थादों बियो। सिरि बहा थांखुमादों बियो? आंखौ नागारनानै, जुलिखौ नागारनानै। र' नों बरसा, just wait and watch। आं आरो बेहाय जिरायनो? बोरै जायगा बियो दिनै? बारबो गैया, माबो गैया। न' सिङावथ' मार गरमसिनसो जागोन खोमा बिसिनि न'आ। आयु, हाफ सोर जाखोसै? नै, हा सोरखौ नांगौमोन? आंनो नोंसालाखौ नांगौमोन। हाबाब, हा नांगौ माने? मादै, आंहा नोंसालाजों मोनसे फिसा खामानि दङमोन। दे, अब्ला जिरायदो नानि, हामाथ' गसंबाय थाखोसै नोंलाय? No thanks। दे, आरो जेबो नङा। नै, आबा सोराङालाय ओमफ्राय? दुगैनोसो थांदोंमोन मानसिया। नै, आंहाबो न' खाथियावसो थांदोंमोन, दासो फैदों आंबो। न' सिङाव जिरायफैगोन अब्लालाय, बाहेरायाव जिरायाबालाय? No, आं न' सिङावबो जिरायथ'ला, बाहेरायावबो जिरायथ'ला दे। अब्लालाय, हामबालाय साहा एसे फुदुंहैनोसै आङो। Sorry, but I don't like tea। होमब्लालाय नेथ'रानि दसे। हिनजावानो बोरैबाथाराय बियो। थांथ'नोसैसो खोमा आङो, दाहाय फैफिननोसै दे आरो। आं फैगौमानि रेडि जानानै थाखागोन बियो। बेसेथो गोबाव नेनांगोन बायदिबा? बे रेस्टुरेन्टफोराथ' बिराद दामि जागोन खोमा न'? जाबाबो जेबो नङा दे आरो। जेबो नङा बावसो नामा? नाथाय जोंफोरादि बेफोराव फैनोनो मोनफेराखै। नोंथाङा फैबाय थायो खोमा न'? आंबो सम फैनाय जायो आरोना। नाथाय जोंफोरा बिदियाव आगान होनो गिनाय मोनसोयो।
गिनाङा दे आरो दाथ' आं दंना दा ओमफ्राय दामफोरखौ बुरजा लाबालाय लाबाबो जेबो नङाना माथो जानो दस्रा फिसाफोरावनो थांजागौमोन खोमा बेवहायलाय मानो फैलायनोमोन दिनै ओरैनो बेखार खरसासो थांगोन आरे बाबा आं होनखाबायना जेबो नङा होननानै दे आरो होमबालाय सान्दुंआनो मार गोसा देनाय ओंहाय आबा हा सान्दुंआनोथ' गोसाबाथाय बिराद गोसा जामारोबो नै हामदो नोंहालाय बहाथो थांनो नागिरदों मावजि बुन्दि लेंफैनायखौ नुवाखै नों आयौ हाजार जाथाय आबा नोंबो हा मावजि बुन्दि होनबाय बायो नामा सोरबा जानो आरो बेजों थांनांगौनो बहा लांनो सानदोंबा नोंबोथ' आरो फुन गोबावसै बिस्रानावनो मावबोनाया आबा हा थांदो आरोहाय जेबो नङा दे आरो मानसियाबोथ' दसेखौ नेनो हाया देनाय ओंहाय आबा हा दसे जिरायनो थिनदोंमोन आंबो गैया माथो जिरायाबो साहा फुदुंना होनो नागिरबाय लोङासोनो माबा साहाखौबो माहाजोननि फिसाथ' आयै लेबेलल' बारा बियो माथो खालामनो आबा हा बेजों आरो जोंजों मिलायो होनबा बादे आरो बिनि खोथा दानोबा फैफिनगोन बियो रोमै नानिजोंसो थाइजौ खाजिखौनो जाहैनोसै आङो बाराखौबा दा ओमफ्राय उदै गाज्रि जानो हायो जायाहाय आबा एसे एसेल' जागोन आरो मा होमबाबो दा बिब'आ मोनथिबा रायफैलायगोन ना नानिखौ बेहाय राया दे आं बुंना होगोन ना ओमफ्राय मोनसे खोथा मा नायो देनाय दे बुंनाय आबा जेन'बा आरोना ओरैनो सोंदां माने नों एमिखौ माब्रै मोनो हायो माबोरै मोनो माने हा माथो सोंनाय जाखो आबा हा मोजां मोनो आरोहाय आंथ' आरो लुबैबावोसो बिदि फिसाजो मोननाय मोनबा गोसो सिङावसो सानबावोमोन आङो हायसे मोजां गथ'खौलाय मानो मोजां मोना जानो आंलाय आंबोथ' मोजां मोननो हायो हा मा होनखो आबा जेबो नङा दे आयै ओरैनो सोंदां नाथाय माब्लाबाथ' जोंनिफ्राय गोजानाव थांगोन हायो बेयो नै हामा गोजानाव थांलाबायनांगौ जाखो आबा जावलिया जावलिया बुंहाय नोंबो माब्लाबा नङाथ' माब्लाबा थांगोन हायो सोरजोंबा नङा सोरजोंबाथ' हाबा जानानै थांगोन हायो हा बेखौसो होनदों नों आबा औ हा सानसेब्लाबोथ' थांखानांगोनथ' आरोहाय जोंनिफ्राय गोजान जागोन ना ओमफ्राय हा जुलियालाय सानसे नङा सानसे जाखानांगोनखा अब्लाबो गावजों मिलायनाय मोनबा थांबालाय जेबो नंला दे आरो दाथ' आंथ' बेखौ फिसाजो बायदियानो सानखायो नालाय हा देनांहाय आंनो बिदाय खालामना होनसै दे आरो गोसोखांनाय नङा आयै ओमफ्राय जाम्बा जाम्बा सोंनोहाय आबा नोंबो हा फिसाजोखौलाय गोसोखाङाबो माथो हा जेरैबायदि इमि नानियाबो सोरजोंबा जुलि जानानै थांगोन हा उनहालागै रोमै नानियाबो सानसेब्लाबो थांगोन थांखानांगोनखा रोमैखौ हरालै आङो मोनथियालाय आं आयै रोमैखौ जेरावबो थांहोखाया आं आंनिफ्राय गोजान हाबाब सासेयाबो माथो दाबो फैनो रोङासै मिस्टार दुगा दिनैहाय सानैजों बरिया बेरायनानै फैसै न' नोंहासो बहा लाङोबा आंखौ एखौ सिन्था साननाङा दे मोजां जायगायावनो लांगोन आरोलै नोंखौ सिस्टार गान दामना होनोसै दे आङो नंगौथ' र' गान दामना होमारदो दे माने लामायाव इमान मोजां थांनायाव गोदै गोदै गान खोनाबा बरिया नाङो न' नंगौथ' र' नंनायालाय दे होमबालाय मोनसे रमान्टिक गानखौनो दामना होनोसै दे आङो मा होनबावनो मा बुजायबावनो मा फोरमायबावनो ओरैबायदि दुखु आं दिनैहा बुंनो हाया दे आरो बेरायनो थांनायालाय दुखु जानानै माथो मोनोब्रा ओं दुखु जानानैबो माथो मोनबाय थानो आंबो थांगोन आंबो थांफागोन नोंसोर थौ मा गान दामखो बेलाय ओइ गानखौनो दस्रा मोनासै नोङो बेखौसो दामनो गोख्रै सोलायनोबा सोलाय गानखो नंगौथ' र' दे होमबालाय दस्रा गान दामना होनोसै दे आङो दामबाय नालाय मोजांखौ दामनांगौ आरो गोसो सुग्लाय होनो हानाय गानफोरखौ बेनोथ' आरो बेसेबांबा मोजां मोजां गान दं नै एबारै खोनासंदो होमबालाय बरियाखा बेनोथ' गाना
दस्रा दामनि र' आयो मा गान दामखो दुखुसो मोनथारलांबाय आङो बाबरे गानाबो मासे देनजारलै मानो बन्द खालामखो मोजां मोनदोंमोन दे आरो गानखो दामना हो मोजांथ' आरोलै दे होमबालाय मिस्टार दुगा नोंबो दुखु नांफादों ना माथो दुखु नांदोंब्रा मानोथो नाङा जानो बेनोथ' नाथाय मा खालामबावनो मिन्थिला दे आरो मा बेफोरो आरो बहा लाबोखो नों आंखौ आरो बेफोरो मा नोंनोथ' बुंदोंमोन ना आंनि सोमोन्दै गासिबो मिथिनो लुगैदोंमोन दे आरो होमबालाय दिनै A to Z गासिबो खोन्थागोन आं बांद्राय बेले बेजेखौ बुजिया दिनै मा बुंनो सानदों गासिबो डाइरेक्ट बुंबानो जागोन दे बुंनांगौआथ' बिराद दं देनाय सिगां समनिफ्रायनो दं बेसेबांबा गोबावनिफ्राय नेना दंगासिनो आं नाथाय मा खालामनो नोंखौ दि आं लोगो मोनाखैनो मोनबा आरो दायो गोबाव खालामनो सानला आं मा मुं नोंनिया आरो सोर नोङो बेखौल' खिन्थाग्रोनाय आंनि मुङा बरसा बरसा जाव दानाबा बरसासो आरो बियो लाजिबायलै आङो दानाबा होमबा नों बरसा बै बरसायाथ' नङा जाय बै बेसेबांबा गिदिर कम्पानिबो दंना आंथ' बेनो आं ओमफ्राय बियो सिमांसो ना सिमां नङाथ' मोगथाङानो नाथाय नोंथाङा माने जोंफोर बायदिखौ माने बेहाय लाबोखो ओमफ्राय आं मानसि नङा ना माथो आंबोथ' नोंसोर बायदियानो ना नर्मेलसिफ्रा मानसि आंनि खोथायाथ' दाबो बेयावनो जोबाखैना माने खोनासंदो होमबा आरे नोंथाङा माथो खालामखो बेफोरखौ जायखिया नों आंखौ मोजां मोनगासिनोमोन आरोना नोंखौ बिराद मोजां मोनो आं मोजां मोनो माने नोंखौ आं आंनि जिउनि लोगोरि खालामनो सानो आंनि लोगोरि जानो हागोन ना नोंखौ बुंनो होननानैनो बुंनो हायाखै दिनै आं बेसेबांबा गोबावनिफ्राय बुंनो सानदोंमोन आं नों मोजां मोनो आंखौ आंजों हाबा जानो हागोन ना नों मा सोंखो नोङो बेफोरखौ नाथाय नोंथ' जोंफोरनि हालोदखौ मिन्थिखायो न मोनथियोथ' होमबाबो नाथाय नोंलाय बहा आरो आंलाय बहा दिनै ना नोंनि जिउआव गुबुन सोरबा दं आंनि जिउआव आं बेफोरनि थाखाय जेबो जायगाखौनो होआखै रावनिबो थाखाय आंनि जिउआव खालि आगै रोमैल' आं दिनैसिम आगै रोमैनि बागैल' सानो बेफोरखौथ' आङो माब्लाबाबो सानफेराखैनो दिनै आंनिफ्रायबो जेबो जबरदस्ति नङा दिनै जुदि नों राजिब्लासो बेबो गोसो खुसियै आं दानो जेबो बुंथ'नो हाया आरो आंनो सम नांगौ जायखिया नेनानै थागोन दे आङो नोंनि फिननायखौ इयो मा सोंखो बेलाय आंनावलाय
जायफिननायखौथ' आं होनोनो हाया दिनै दानो आंथ' बेफोरखौ माब्लाबाबो सानफेरथाराखैनो ना गोसोआवनो लाबोफेराखै माथो आङो दिनैसिम नों आंखौ गाज्रि मोनसिगोन ना नाथाय मा खालामनो इमि गोसोआव जा दं बेखौनो बुंना होबाय आं दिनै आरो आं गोबाव खालामनो गोसो गैलामोन आच्छा मिस्टार दुगा ओमफ्राय दिनै जोंहा बुंनाय नोंखौ दिनै बेरायनोथ' लाबोबाय आङो दायो आंजों बेरायनो फैनो मोननानै माबोरै नांखो माथो होनबावनो जाखो आंलाय डेन्जार जायगायाव लाबोबाय नङा होमबा नाथाय हले आंनाव हले फैसा गैयालै आच्छा आंनि बिबु किडनि गासिबो फानजोबबाबो बिदियाव जाहोनो हानाय नङालै आं गावहासो जाहोनांजानो गिखो ना माखो नोंलाय माथो खालामब्रा जोंफोराथ' आरो फैफेरि मानसिना एसेबां गिनाङा दे आंखो नोंथ' आरो मिन्थिखायो न जोंफोरालाय सानैजों दसे बेरायनोसो फैदों ना बेवहायलाय नोंना हौवाया मोनथिबा रागा जोङा होमबा हे मानो रागा जोंनांगौ जाखो दिनै आंथ' गोसोआ मोजां नांदों माथो बेरायनो फैनानै जुलिजों फैबाय नालाय मोजांथ' नांखानांगोन ना ओमफ्राय दिनै सोरां जोंहा बुंनाय नोंनि लाइफआवलाय सोरबा स्पेशल दंना गैया जाखो गैनायाथ' रावबो गैयालै सोरथो थानो आंनि जिउआवलाय प्लिज आजिखालि गैया जाबाय मोजां होनबा माबा फोथायखाया दा आं बायदि गैजायै मानसि नालाय सोरथो थानोब्रा सोरथो फसायनो आंखौ प्लिज नोंनि बुंनायाबो दिनै नोंनि हाबाखौल' नेनानै थानोसै दे आरो अमा बेदर जानो ना माथो होनो हाथाया अननानै लाखादोसो माने मोनजाखासिगोनानो आरोना मोनसे लास्ट खोथा सोंसानसै आरोना आङो नोंना हौवाया नोंखौ मोजां मोनमारनानै लादोंना आंथ' बेखौ बिराद मोजां मोनो दानिफ्रायल' नङा सिगां समनिफ्रायनो आरो बियो मोजांखौनो मोनो आरो मानो मोजां मोना जानो होमबाथ' मोजाङानो दे ओमफ्राय दायो बेनिफ्राय जोंहा बहाथो बेरायनो थांबावगोन नोंसो बहा लाङोबा आंखौ बाहेरायाव थांना फैग्रानि आं र' बाहेरायाव माने हासुयोना बदतमिज जेरावबो नोंना बेफोरबायदिल'सै नामा माथो खालामनांगौ जाखो आंलाय दे थाब थांनानै फै ओमफ्रायो माथो हासुनो ओंखारबाय नालाय उफाय गैयाना मा होन नोङो लाजिथाराबो एसेबो नोंखौनो लाजिबायना आङो मानसियानो नाब्लेबलेखा जायखिजाया बेवहाय फैनानै गोसोखौ मोजांखौनो मोनदों दे आरो नङाबालाय बरिंसो मोनसोबायमोन दे आङो दा न'आव एसे थाब थांनोसै नामा नानिखौ गोसोखांलायबाय नामा जोंहा आगैखौनो बिराद गोसोखाङो आङो जेरावखि थाङा नाथाय जोंजों फैनाय मोनबा साबसिन जाबावगौमोन ना माब्लाबा फैथोंसै दे आरो दाथ' गावबो बांद्राय थिग मोनाखैबा नुद' बे दुगामारिया दासिमबो फैनो रोंला आरो बाहेरायाव थांनानै इमान गोबाव जायोना जायखिया दसे बेरायना थांसै आरो फैबायबालाय माथो खालामबावनो दसे बेरायनानै थांसै जायगाफोराबो जि गिदिर न' बेखायनो आंथ' बेफोरबायदियाव माब्लाबाबो फैफेराखैना एबारनिफ्रायथ' आं लाबोबाय थासिगोन ना माथो बेलाय बरसा बेबो गुबुन हिनजावजों नों आरो हिनजावजों मा बेफोरलाय दे होमबा ना एसे बैथिंनो थांसै दे होमबालाय नोंनि एसेबां हिम्मत जुलि सोरबा सिनायनायबोथ' जानो हागौ ना नों आंखौ थगायनो हादों नोंनि एसेबां हिम्मत
दानाथ' मा होनबावनांगौ आंलाय गवा नोङो दे आरो जुलि दायो रायलायबानो जाबायना थांथ'नोसै फैदो जोंहा हाबा जागोन आंजों आरो आंखौ बेफोरबायदि थगायदों जुलिखौ थगायनायनि आनजामा बिराद गाज्रि जागोन नोंना दासो बुजिदों आङो आरो हिनजावाबो सोर बादे आरो जुलि जुलिनि रागाखौ हमदां हायाखै मोनथियाखै आरो आदा सोर जाखो बेलाय हा बेलाय सोरथो हिनजावखौ लाबोलायखो जोंनाव आलासि फैदों आइ नै आबासना हा सोरथो जालायखो बेलाय सोरखौ लाबोखो नोङो जोंहा थांफिननोसै नामा नोंथ' आरो खिन्थाखैबोमोन खोमा जेबो नङा दे आरो दाथ' खिन्थाबायना आङो दा आंखौ रायबालाय राया दे माथो रायनांगौ जाखो देनाय दे होमबालाय नैबे आंनि आइ ओमफ्राय बिनानाव मिन्थिबायना नै आबा हामाथो जेबो बुङाबो सोरखौ लाबोदों होनदों आङो सोर आलासि बियो जायखिया आलासि आइ नाथाय बेखौथ' आङो एसे सिनायनाय मोनदोंहाय आयै बे आदाजों फैफानायाथ' दख'ना दखानसो होयोमोन न' हाबाब दख'ना दखानसो होयो आयै आंबो बिनि दखानाव खेबसे थांदोंमोन ओंथ' आइ हा बेखौथ' आंबो खेबसेहाय मैगंफोरसो फानलाबायनाय नुदोंमोनहाय बिदिबा सासे मैगं बेफारिखौसो लानानै फैबाय बियो मानोथो आयै आरोथ' जोंहानावबो खेबसे खामानि मावफैखांबायहाय बियो आं गोसोआव दङथ' ओइ आबा हा मानो थोबा फैदोंमोनबा ना माबाफोर खामानि दंमोन नामा ओरैनो फैदों आइ नों जे सासे सिख्लाखौ बेफोरबायदि लानानै फैदों आबा आं हले बारा बुजिलाय लाङासैहाय दायो रायलायगोन आं आइ जोंहा आइया बिदिनोखा सिङाव जिरायनोसै फैदो ओमफ्राय आं फैनायखौ हामासो मोनबाय नामा माथो हामा मोननांगौ जाखो जेबो नङा दे आरो नोंथ' आरो आंनि न'आवसो फैदोंना आदा आलासिखौ सिङाव लानानै फैदो मोनथिथाराहाय आङो आयै ओरैनोसो फैखादों खोमा दे आरो